खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं सोमखोरशिला बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। सनम वांचुकआ उखैनाय सोमावसारनायखौ फोजोबबाय। धुबुरीआव दैयाव गोग्लैना सासे फरायसुलिनि जिउ खहा। अखिल गगैआ शिवसागरबासिनि थाखाय 400 कुइन्टल माइरं आरो 200 कुइन्टल दालि लाहार फाहार खालामदों। विधान सभानि सदनाव अखिल गगैनि सोमावसारनायखौ रायजोफोरनि सिगाङाव फोसावनो बिथोन होबाय। मणिपुराव साबा ड्राग्स फालांगिरि हमजादों। आसाम सोरखारा दैबानाजों भुगिनांनाय जिल्लाफोराव 9 कौटि रांनि उफ्रा अनसुंथाइ फोसावदों। APWआ सनम वांचुकनो भारत रत्न होनो दाबि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। जोबनाय गैयै उखैहाबनाय सोमावसारनायखौ फोजोबबाय सनम वांचुकआ। 26 साननि उनाव बिस्तिबारखालि हर गेजेराव गावनि उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबो सनम वांचुकआ। बिस्तिबारखालि हरनि 12 रिंगायाव मिरुनि मन्त्रि JP नाड्डा आरो डक्टर जितेन्द्र सिंहनि नुजाथिनायाव हारियानानि गुरुग्रामाव थानाय देहा फाहामसालियाव गावनि उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबो सनम वांचुकआ। मिरुनि मन्त्रि JP नाड्डा आरो डक्टर जितेन्द्र सिंह मोनहा देहा फाहामसालियाव थांनानै उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबनो थाखाय सनम वांचुकखौ खावलायहैनायनि उनाव गावनि सोमावसारनायखौ फोजोबो। बे समाव सनम वांचुकनि बिसि गीताञ्जलिआबो दंमोन। जोबनाय गैयै उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबनायनि उनाव सनम वांचुकआ देहा फाहामसालिनि बिसनानिफ्राय JP नाड्डा, जितेन्द्र सिंह आरो गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे सेबखांनाय सावगारिबो ससियेल मिडियायाव फोसावदों। मख'नो गोनांदि निट आनजादनि पेपार लिक जानायनि हेंथायै क'क्राझ जनता पार्टीनि आन्दोलनखौ मदद खालामनानै सनम वांचुकआ दिल्लीनि जन्तर मन्तराव जोबनाय गैयै उखैहाब सोमावसारदोंमोन। धुबुरीआव बारायबोनाय दैयाव गोग्लैनानै सासे फरायसुलिनि जिउ खहा। 17 बोसोर बैसोनि सासे फरायसुलिया जिउ गोमादों दैयाव गोग्लैनानै। दैयाव गोग्लैनानै जिउ गोमानाय फरायसुलिखौ अक्षरा गुवाला होननानै सिनायथिनाय जादों। अक्षराया धुबुरीनि 1 नं वार्डनि मेलाघाट ओनसोलनि थागिरि रामचन्द्र गुवालानि फिसाजो। धुबुरी शिशु पाठशाला हायार सेकेन्डारि स्कुलाव HS सेथि बोसोरनि फरायसुलिमोन अक्षराया। रिपर्ट बायदिब्ला दिनै फुंनि 10 रिंगासोआव अक्षरा गुवालाया गावसिनि न' साखाथिजोंनो बोहैलांनाय गदाधर दैमानि बारायबोनाय दैयाव गोग्लैनानै अबथिरा जिउ गोमायो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो SDRF बिफाननि हान्जाया जाथायसालियाव थाङो आरो रेस्किउ अपारेशन खालामो। बेनि गेजेरजों SDRFनि टीमा अक्षरा गुवालानि गोथै सहखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। शिवसागर जिल्लानि जायगा लायै जायगा दैबाना लोमसावनाया खमायलांबायब्लाबो बानानि थासारिया दासिमबो मोजाङाव फैयाखै। दै लोमजानाय ओनसोलनि थागिरि सुबुंफोरनि न' बाङा हाब्रु आरो बालाजों फबजादों। लोगोसे जाग्रा आदार आरो लोंग्रा दैनि जोबोर आंखाल जादों। बेबायदि अलखद थासारिनि समावनो शिवसागरनि MLA अखिल गगैआ दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय रायजो राजाफोरनि थाखाय मददनि थफ्ला लानानै शिवसागराव रावना होदों। सुलुङा फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुङावनो अखिल गगैआ 400 कुइन्टल माइरं आरो 200 कुइन्टल दालि लानानै गुवाहाटीनिफ्राय शिवसागराव गिदिंलांफिनदों। बे गेदेर खौरांखौ अखिल गगैआ गावनि अफिसियेल फेसबुक एकाउन्टआव फोसावदों। बबेखानि आं शिवसागरनि थाखाय गोजौ थाखोनि 400 कुइन्टल माइरं आरो 200 कुइन्टल दालि लाहार फाहार खालामदों। जों बेफोरखौ दिनै मोनाबिलिनिफ्राय शिवसागर ओनसोलाव राननायखौ जागायनो हागोन होननानै अखिल गगैआ फेसबुकआव जर'खा आपडेट होना लिरदों। गुबुन फारसे गुवाहाटीनिफ्राय 30,000 लिटार दै बथल लांनानै शिवसागराव जमा खालामनायनि बाथ्राबो अखिल गगैआ बुंदों। मख'नो गोनांदि अखिल गगैआ दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय रायजो राजाफोरनि मददनि थाखाय गुगोल पे नम्बर 8822424271 आरो बेंक एकाउन्ट नम्बर 400622767552 खौ फोसावनानै होदों। लोगोसे दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय रायजोफोरखौ मदद खालामनो थाखाय राङारि अनसुंथाइ हरनो थाखायबो अखिल गगैआ खावलायदों। आसाम विधान सभानि सदनाव शिवसागरनि MLA अखिल गगैआ हेंथा सोमावसारनायखौ रायजो राजानि सिगाङाव फोसावनो बिथोन होबाय बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ। रन्जित कुमार दासआ विधान सभानि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो बे खोथाखौ मिथिहोदों। रन्जित कुमार दासआ बुंदों दि विधान सभायाव चेयार टेबोलाव गाखोनानै सोमावसारनाय रावबो MLA खौ सिगाङाव नुवाखै।
बिधान सभानि बायजोआव अखिल गगৈनि बिबुंथि एबा ससियेल मिडियानि पस्टफोरा बिधान सभानि रेसपन्सिबल आयदा नङा होननानैबो बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बुंदों। मख'नो गोनांदि बिस्तिबाराव अखिल गगৈआ शिबसागर जिल्लायाव दैबानानि थासारिखौ लानानै सावरायनो थाखाय उफेरा सम बिदोंमोन। बे समाव अखिल गगৈआ सदनाव आन्दोलन खालामनानै टेबुलाव गसंदोंमोन आरो अजद होदोंमोन। बेनि उनाव बुंथिगिरिया सदननि नेम सिफायनायनि थाखाय अखिल गगৈखौ सानसेनि थाखाय बिधान सभानिफ्राय एरख'नाय जादोंमोन। बे जाथाया ससियेल मिडियायाव मोनसे गिदिर फिनजाथाय सोमजिहोदों। बेनि गेजेरावनो बे गासै जाथायनि भिडिअखौ रायजोफोरनि सिगाङाव फोसावनो थाखाय बिथोन होनाया बे आयदाखौ गोदान खोलोबआव लांदों। मणिपुराव रैखाथि हान्जाया फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशन खालामनायाव सासे आइजोजों लोगोसे साबा ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला मणिपुर पुलिस आरो नार्क'टिक्स कन्ट्रल ब्यूरोनि मोनसे जथाय हान्जाया मिजोरामनि सिमाजों नांजाबनाय सुराचन्द्रपुर जिल्लानि गंसे हटेलनिफ्राय नेंजाटुआन मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय दायनिगिरिनि बेरेखायै एनसिबि, DRI आरो मणिपुर पुलिसजों थिसनजानाय नार्क'टिक्स, ड्राग्स आरो साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्ट 1985 नि सिगाङाव गोबां केसफोर दं होननानै मिथिनो मोन्दों। बेराफारसे इम्फल सानजा जिल्लानि मन्त्रिपुखुरी बाजारनि साखाथियाव ड्राग्स होबथानाय अपारेशनाव रैखाथि हान्जाया खमैबो 22 लाख बेसेननि 3.66 किल'ग्राम आफिम जब्द खालामनो हानायजों लोगोसे साथाम फालांगिरिफोरखौ खानो हायो। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिया फारियै अनिल दास, 75 बोसोर, रशन बासनेट, 48 बोसोर आरो गमा कार्की, 33 बोसोर। बे समाव जब्द खालामनाय ड्राग्सखौ रैखाथि हान्जाया पुलिसनो गथायनायजों लोगोसे दायनिगिरिफोरनि गुबै नेटवर्कखौ फोजोबस्रांनो नायबिजिरगासिनो दं। आसाम रेभिनिउ आरो डिजास्टार मेनेजमेन्टनि मन्थ्रि केशव महन्तआ शुक्रबारखालि रायजोनि सोलिगासिनो थानाय एसेम्बलि सेसनाव दैबानाजों मैखोमै भुगिनांनाय गंथाम जिल्लानि थाखाय उफ्रा राङारि अनसुंथाइ फोसावदों। एमएलए जाकिर हुसैन सिकदारनि मोनसे सोंथियाव महन्तआ सोरखारनिफ्राय शिबसागरनि थाखाय 4 कौटि, चराइदेवनि थाखाय 4 कौटि आरो जरहाट जिल्लाफोराव दैबानानि रैखाथि आरो रिहेबिलिटेसन बांहोनो थाखाय 1 कौटि उफ्रा राङारि अनसुंथाइ मोनगोन होननानै फिन होदों। बेनि अनगायैबो हादोरसा सोरखारा सोलिबाय थानाय दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव रैखाथि खामानिफोरा सोलिगासिनो थानायजों लोगोसे हादोरसा सोरखारा रिलिफ खामानिफोरखौबो मावगासिनो दं होननानै महन्तआ बुंबावदों। बे समावनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दैबानाजों भुगिनांनाय जिल्लाफोराव रैखाथि, रिलिफ आरो रिहेबिलिटेसननि थाखाय बेलासिनि 2 रिंगायाव गोजौ थाखोनि भिडिअ कनफारेन्स फोनांजाबनो खोथा होदों। ASDMA नि मथेब्ला दासिमाव दैबानाजों थैनांनायनि अनजिमाया गासै 47 सिम बांहैबाय। गासै 11 जिल्लाफोरनि खमैबो 6.53 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैदों। आसाम पाब्लिक वर्क्सआ भारत सोरखारनिफ्राय मुंदांखा गोदान दिहुनगिरि आरो आबहावायारि मावथिफारिया सनम वांचुकनो भारतनि जौसिन नोगोरारि बान्था भारत रत्नखौ होनो खावलायदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम गांसे नेमखान्थि गोनां लाइजामाव APWआ सोलोंथाइ फोसाबनाय, अरायथा जौगाथाय आरो लादाखनि लोरबां आबहावाखौ रैखाथि होनो थाखाय वांचुकनि गाहाय बिहोमानि सायाव बाथ्रा बुंदों। बे लाइजामखौ APWनि गाहाय नेहाथारि ध्रुवज्योति तालुकदारआ दैथायहरदोंमोन आरो बुंदोंमोन वांचुकनि खामानिया गोबां गोहोम खोख्लैदों। वांचुकनि सोलोंनायनि गोदान आदब आरो इक'-फ्रेन्ड राहाफोरखौ जौगाहोनायाव वांचुकनि नाजानायाव गावखौ बे मानगोनां बान्थानि थाखाय सासे मोजां मोनथावना बिजाथि बानायदों। APWआ बेखौ फोरमायो दि वांचुकनि बादि सुबुंफोरखौ नाजावनाया गोथारथि, गोदानथि आरो आबहावायारि बिबाननि हारिमुखौ बांहोनायाव मदद होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सनम वांचुकआ बावैसो 22 साननि उनाव गुरुग्रामनि मेदान्ता हस्पिटालाव 22 साननि उनाव बिस्तिबारखालि हर गेजेराव उखैहाबनायखौ फोजोबदोंमोन। फरायसाफोर, मावथिफोर आरो सुबुं समाज हानजाफोरनि बांबोनाय मददजों बेनि हेंथा होनाया हादोरनाङैनो नोजोर बोनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।